बाजैया वाइ बिवायनो एफखि 50,000 थैनानै गाबगासिनो वाव ट्रेना थांबाय हनै बे भिउखौ आं नुजोबगोन बाजैना नोंथां नुखागोन फुङावनो थाबाय जे थाव संखाबाय नै बाजैया दखानदारानो होयो नै मम'आ बिराद गोथाव जाखायो बर' मानसिफ्राबो बिदि मावनानै जानो रोंबाय रेस्टुरेन्टखौ हारसाफोरनिबो सेखांनांगौ बिदिनो बे आयंनि फिसाला दखानदारा आदा ब्लगावहाय भिडिअ लाहोदोंमोन आङो ससे माबायदि लायो मोनसे गोदान दखानाव फैदों जोङो बर'निनो नैबे आब' गुमैमोननि दखानावहाय बे जाहैबाय बबेखिनियाव लकेसनखौ खिन्थागासिनो दङ जोबोद मोजां माने बेफोरबायदि मावनानै जानाया हौवा हिन्जाव ज' सापर्ट ना दा जोङो नै पक'रि लाबाय साहा ओमफ्राय गोथाव ना गोथाव आंबो टेस्ट खालामसै ओमफ्राय नोंथांमोनखौ इनफरमेसन होगोन आं मस्ट वेलकाम आरोना क'क्राझाराव गोबां आजिखालिथ' क'क्राझाराव गोबां स्टुडेन्टफोर दंसै दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय इभेन किसुमान कलेजाव बेलेग स्टेटनिफ्रायबो आनादार स्टेटनिफ्रायबो स्टुडेन्टफोर दंबावो जेरै जोंहा डन बस्क' अक्सिडियाम बेफोरबायदि ना क्लास 2 सिमाव गोथाव फैथार नोंथांमोनाबो मालाबा भिजिट खालाम बेरायबाय थाखायो बे जायगायाव खिन्थु नुसुनाखै जानांगौ गोबाङा आं लकेसनखौ दा खिन्थागोन लकेसनखौ जाबाय बरिया साया स्पेसियेल न'नि खोथा बिराद गिदिर दं दा एसे बाख्नायनोसै आं बर'फ्रा जिखि मावा सोरबा डेभेलप जाबा बिराद इन्ट्रेस्ट मोनो आरो डेभेलप जानांगौ जोंनि एरियायाव नांगौ सोरबा गिदिर जायोबा नांगौ मानो होनबा जों मोनबोबाय नालाय किसुमान टाइमाव बे डेभेलप जाखानाय मानसिफ्रासो गोबां हेल्प हरनो हायो खायफा हरग्राफ्रा हरखायोबो दैबाना जानाय अबेबा अलखद जानाय हरोबो रागायाबो दं बर'नाव खिन्थु अननाया दं आरोना बेबायदि मम' होबाय दं मम' टेस्ट खालामसै चिकेन मम' नांगौ आच्छा अमानि दा बुंसै जानायखौ नंखाय बुङाखै जामारनानै बुंदों जालाया ना मम'खौ फार्स्ट टाइम बुनि टेस्ट खालामनानै बुंदो थिग ना बेस्ट मोजां मोनदों आं सुबा अमानि बाव आसा खालामखाबाय आं बिराद मोजां जागोन अमानि सुप वाव बरियालै ओरैबायदि मोजां बानायदोंमोन ना नोरसिंजों अमा आथिंजों रुनाय दाखा दाखा भिटामिन मोनबावबायसो ना भिटामिन मोनाखै भिटामिनाथ' भिटामिन बे माबाया नोंना मा खालार जाखो बेयो माबा जादों आङो माबाखौ बे मा होनो बेखौ रेड चिल्लिखौ लगायदों बिराद गोथावसिन जायो आच्छा लगायनानै आदा थुब्लावा भिडिअखौ सुरु खालामबाय दहाय लानानै होजेनबाय आङो ओमफ्राय एसे एक्सप्लर खालामनानै हो जाहाथे बयबो मिथिफैयो आंना नंगौबाथाय नंगौ नङाबाथाय नङा टु बि अनेस्ट जोबोद गोथाव जाबाय लोंबाय आं बुंखादोंमोन आरो थुब्लाखौ आं जाखांनानैसो रिभिउ होगोन मोजांबा मोजां
थिग थाक बा थिग थाक बुंगोन बेफोरबायदि थ' जायगाया जाहैबाय फार्स्टआवनो खिन्थाखाबाय ओरै थिथागुरिनिफ्राय साइनिफ्राय ओरै फैबाय ओरै थांबाय फ्लाइअभार ओरै थांफिनबाय क'क्राझारावनो गभर्नमेन्ट कलेजजोंबो ओंखारबाय बेयो ओमफ्राय नैबावहाय उजिर रेस्टुरेन्ट मुङा बेवहाय माने ओरैबायदि स्पेसियेल मोनगोन अमानि मम' दाउनिबो मोनो ना गुमै दाउनि लाथ'वाखै अमायानो बिराद स्पेसियेल जादों खिन्थु ओमफ्राय भेज पक'रि जोबोद मोजां आरो नै आइटेम्स दङ स्टुडेन्ट गोबां थाबैयो क'क्राझाराव फ्लाइअभार बेरायफैयो निस्सय भिजिट खालाम बेयाव आब'खौ आं दहायनिफ्रायनो बुंगासिनो दं दालाजि जोबोद मोजां खामानि बेफोरो ओमफ्राय नैबाव सासे आब'बाव बेयावबो सावो नै पक'रि लोगोसे बेहाबो नै केकफोरबो मोनगोन बाव इमारजेन्सि मिस्टि ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय मोजां ना बेखौ मा होनोमोनलाय बावबाय आं सन्देस सन्देस बेबायदि आरोना मोजां हाबो मोजां बेबायदि औ माने ओरैनो बेखार थास्लायस्लाय टाइमखौ हगारस्लायस्लाय न'खर खुंनो थाखायथ' माबा मोनसे खालामनांगोन नालाय उफाय गैया थ' मावदों आरो स्पेसियेल बिराद मोजां बेबायदि जाखांबाय जों आब' बेसेबां गोबाव जाखोमोनलाय खुलिनाया मास मोनसे एसे बारबाय अबेबा सोलोंनानै फैनाय नामा नोंसोरलाय बोराय बुरि बिराद टेस्टि जादों नंगौ मम' बानायनायफोरखौ ना रोंखानाय अबेबा सोलोंनानै फैया नामा ब्रा गुमै सोलोङाखै नोंखौ बिराद टेस्टि जादों आदसा अयथासार टेस्टि जाफैनाय आयै गोलैनानै माबा बायबाय हनै मा जाखो पक'रि जानाय नायदों आब'निखौ माबायदि आंथ' गय जाबाय दे आंखौसो जानायनो होदों आदसा आयै पक'रि जानाय स्टेन्डिं मोजां ना बै सिटिं मोजां फ्लाइअभार मोनहैयैनि सिगाङाव बै जोंना नै खोला साइडजों नङा सा साइडजों बियो ओरै दाना आं जेब्ला एफसिआइखौ नायोमोन अब्लाथ' बैयावमोन नालाय एबार डाम्पिं एन्ड लडिंआ एफसिआइनाबो ओरै नैबे खनाजोंनो थांसिगोन माने फुड कर्प'रेसन अफ इन्डिया जे माइरं सफैयो समावनो मा होनो ट्रेनजों बे लामा सेराव आरो बेनाबो स्टाइला एसे बेलेग बिराद मोजां आदानो टेस्टिं खालामनोसै आं र' टेस्टिं खालामदो मोजां मा होनदोंमोनलाय नोङो आरोबाव माबा बार्थडेनि केक जाय नांगौ आंबो बिराद अर्डार होखांबाय बार्थडे केकसो मोनगोन आरो अर्डार खालामबा गिदिरबाबो औ सानसे साननैनि सिगां माबा खिन्थाबानो एनि फ्लेभार औ आच्छा थिग फन नाम्बारा 8876796529 8876796529 हाब गोरलैथारबाथ' फन नाम्बारा जोंखौ सोंदों नोंनावबो गारि दं थुग्लावनावबो दं मा जाखो होननानै गोरिब जाबाय जों होनगासिनो आं थाव खनसे नालाय बेसारा बेहाबो वाइ बिवायना एफखि 50,000 थैनानै गाबगासिनो बेबायदि आरोना ओमफ्राय दा वाइ एफकेबि प्रमट खालामग्राफ्रा गिनांगौ दङ दायो निउस ओंखारगासिनो दं नोंबोथ'मोन हमजोबसैनो हाबग्राफोरखौबो वाइ एफकेबिना निउस ओंखारनायखौ नङा CID CBI हमनानै जुदि फैसा मोनोबालाय हमजागोन नोंखौथ' बेलेगसो सोदों जबरदस्ति होनदोलाय थांनि जोङो दायो थ' बेखिनि प्रमट खालामबाय नुबाय नोंथांमोना बर'निनो बेफोरबायदि न'खर सलायनो जि खामानि ना जोबोद मोजां माने जिखुनुआनो जाया एभ्रि मुमेन्ट जि हायो दुखुबाबो सुखुबाबो नोंथांमोना बेबायदिनो नांगौ समफोराव भिडिअ लाबोगोन आरोना सेन लांफानांगौलै सेन लाभ इउ अल दोनथ'बाय